रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ सरकारा माबायदि मोजां नङा होनब्ला जोबोद मेलायाव जुवा जौ खास बिराद इन्जय खालामगासिनो दं नङा होमबा आरो इयुथ्सफोरनो जे 100 कौटि होनांगौमोन इयुथ्सफोरनो खाथायलायबाय थाबाय सोरबा चेयारमेननि आखायाव फर्म हरदोंनो सोरबा प्रेसिडेन्टनि आखायाव फर्म हरदोंनो सोरबा सेक्रेटारिनि आखायाव फर्म हरदोंनो थगायलायबाय थाबाय इयुथ्सफोरनो फैसा सोनोसै 2 लाख करि सोसिगोन बेबो सोरबा मोनो सोरबा मोना जाय खस्थ' खालामनाय बिसो मोननाय नङा लास्टआव नायदो र' नोंसोरनो एसे खोनासंगोन आं भिडिअ रेकर्डिंखौ खोनासंगोन आं नोंसोरनो 100 कौटिनि केलेंकारिखौ बिपिएफ सरकारा माबायदि खोनासंदो हेलौ हेलौ औ फंबाय आं नै गामियावनो दं ओमफ्राय बे फर्मआ मा सिस्टेमाव सफैयालै फर्मआ गैयालै सयथाल'मोन माबानावसो दाखालिनो फिसा खालामना हरजोबदों नोंखौ सोरनाव हा सोरनाव बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मआ है इउथ दङलै मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन प्राइमारियावसो फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो पाब्लिक पेजावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना नोङो हाजोबासैना बेबो हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौना बेखौ थाइसेबाबो दालाय बिदि मासोलै दे उनफ्राव माबादो हो उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो बे गैलाना दिनै 5 थारिखआव जादों बे सारे फाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना मबे एमाउन्टखौ बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना सफैखांबाय एमाउन्टआ सफैयाखैब्रा होमबालाय माथो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों माबानो हागोन नामा सोरनिफ्राय डकुमेन्टस होना हरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ना नोङो सोरबा सासेया नोङो सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो नामखौ नांगोन ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोरनो होखो बेफोरखौ नों नांबावगौब्रा मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों खोनाबाय बे माबाग्रोसो बै सनजितमोनजों रायज्लायाखै सनजितमोनजों आं रायज्लायाखै बिसोरबो रायज्लायदो मिथिबाय आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' खोन्थाहरनो हायोमोन ना इयुथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ बे सनजितमोनजों रायज्लायदे सनजितमोनजों मा रायज्लायनानै दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों बे समाव गैखायामोन ना मा 5 थारिखआवनो फैनाय 5 थारिख ना 9 थारिख 9 थारिखआनोथ' नोंनाव दाखालि 18 थारिखआव सोंहरदों है नङा नोङो माथो डाइलखौ नायबानो जाबाय आं नोंनाव माला फन हरा नङालै माबाखौ होनदां बेखौ है बे समाव सोङाखै नोङो सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव बेसेबां समाव सोङाखै दालां सोङाखै माथोब्रा खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै सोरनि आखायाव फैया बियो माबा माहायसो फैदों बे बिसिनिसो फैदों बियो बिराद थगायलै नोंसोर आयु थैथों बे थगायालै थगायोबा नोंसोरखौ माबा माबि खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे ना सासे मोननांगोन ना देलै बिसोर उनाव जागोन दानो फन 6टा सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थैद माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयामोनना बियो चेयारमेनाबो होनो आं मिथिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया सेक्रेटारियाबो होनो आं मिथिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया होमबा सोरनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थोद बेलाय अबेलै
हा बेफोरबादि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना बे खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो थोद फालानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जोंबा दिनै होनायनि थाखाय नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे एबार फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै मानि बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे एबार मानसिनो नांगौ रानजोबगोन आं एबार थाइसेबा मोन्थों एबार सोना एबार जोंजों नों खस्थ' मोनफानाय मानसिखौ माबाना देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर सोर गासिबो हरगोन आं दे एबार नांगौबा फैदोल' आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बै 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अबाव दं नोंलाय गामियावनो दंलै दहाय मानसिफ्रा लिंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो जाबाय दे आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जानो होननानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफिनदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय मावनाङा नोंसोरखौलाय मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायलायनांगौ दे सोर सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबायलै आं लाबाय नों लाबाय मोनसेया ओमफ्राय मोनसेया मोनसे गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङरिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङरिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेश लाबाय जगेशआ लिउडिगर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हो मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायलायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायलायहैनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायलायनाया फाइनाल ना आंना बेनो दे बन्धुफोर खस्थ' खालामग्राफ्रासो मोननाय नङा नामालै 2 लाख खरि फैसाखौ माथो थगायबाय फार्स्टआवनो थगायग्रोबाय माथो मालाय सेलेक्ट खालामना दोनखानाय चेयारमेनफ्रा प्रेसिडेन्टफ्रा नोंसोरनो खोन्थाबावो फंबायफोर नोंसोरनो खोन्थाबावो जाबाय मालाय नै हाबबाथाय जानोसै नोंसोरनो बहाय फात्ता मोनबावनो फंबायफोर बेनोथ' राजनिति दे बाय बाय